Aha. Nafam lagi ya nafam? Nafam apa ya kei? Ya nafam selama ada nafam bisa kei? Angha beखौनो मोनजागोन सानदोंमोन नाफामखौहाय खमल' जारला नाफाम हटेलनि नाफामानो गैया नाफाम गैया सानबा जाबाय सफैया सिगां समावहाय नाफामखौ मोनजालांबाय थादोंमोन दा नाफाम गैयासो जाबाय Dia buat garis sahabat jika nih garis sahabat jika saya begitu uma nafam hotelnya uma Sumai lah boleh Kenapa ya? Subai. Oंखामखौ आं जाखांसैमोन ओमफ्राय माबा दंबावो मैथा ना खिन्थु आं नाखौ जाया मैथा बिदैखौ जानोसै आं मैथा बिदै ओंखाम मोदोमसोमोन नै जाखांसैमोन लाबोदोंसै र' ओमफ्राय ओंखाम सिलाहरदो ओंखाम सिलाहरनोसै आं मैथा एबारना मैथा जानोसै मैथा जाखांबाय नाथाय नाफामसो मोनजायासै नाफाम हटेलावहाय ओंखाम जाबाय नाफामखौ एर'नानै सोलाबनांगौबा जाफैबाय नाफाम हटेलावहाय ओंखामखौहाय गैया नाफामखौ आङो एर'नानै सोलाबनो सानदोंमोन आं ओमफ्राय नाफाम हटेलावहाय दा नाफामानो गैया माथो खालामनो अब्लाबो जाबाय थोजासे टंलानि नाफाम हटेलावहाय नाफाम जानो फैनाया नाफामखौ आङो नाफाम हटेलावहाय टंलानि नाफाम हटेलावहाय फैनानै नाफामखौ एल' जानो सानदोंमोन आङो एल' सोलानो साननायाबो गैया माथो खालामनो गैयै बुस्थुखौलाय अफायथो एल' बावनो ओंखायनो हटेलावनो जाबाय आं उदैबो एसे गां जाबोबाय थोथ'लाबाय मालाबासो दोनसैलाय जोब्बाय एबार गय जाहैनोसै जोब्बाय नाफामखौबो एल'ना सोलाबखायासैबालाय गयखौनो एसे सोलायनोसै